गोजोनथाव खौरां लोमजानाय एबा देहानि माबाफोर उसुबिदा जानायखौ फाहामनो थाखाय रुनिखाता ओनसोलनि थाखाय गोजोनथाव रादाब। चिरां जिल्ला रुनिखाता SBI बेंकनि साहा फारसे बङाइगाव गेलेमफु गुबै लामानि साखाथियाव बेखेवबाय। हेल्थ लेब सिटि एन्ड डायग्नोस्टिक सेन्टार। नंगौ, डक्टर राजु बसुमतारिया नोंथांखौ खम बेसेनावनो फाहामथाय होनो फैबाय। नायजानाय सम सानफ्रोमबो फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम मोननो हागोन। खौरां एबा माबाफोर सोंलु खालामनो फन हरनो हागोन 6000 921 594 जानबुं नङाव।